जाय मानसिया नोंखौ मिनियो बे मानसिया एख' गैया ब्रेन खलथाफोराव एख' गैया जाय मानसिया सिरि थायो बेफोरबायसा मानसियासो बिराद गोरों I should be example आं एग्जाम्पल होखाबाय जाय मानसिया माथा गलाना इयो हगनक बखिगोन जाय मानसिया गोरों गोरा इ मानसिया एख' बखिया जाय मानसिया गोरों इयो गावनि लेभेलखौ देखायना लाया जाय मानसिया एख' रोङा इ मानसिया गावबा गावनि लेभेलखौ देखायना लायो आं थुमुक रोंगौ उमुक रोंगौ इ मानसिया एख' रोङा इयो खासे जाम्बा आदुवा बुरबकसो खासे इउ स्टुपिड मेन I should be example जादोंना जायाखै लोगोफोर कमेन्टआव अननानै प्लिज खोन्थाहर आरो नों जिउआव जेनबाय होननानै थाबाथ' जेबो गैखाला नों जिबन थैजासिम नों मिनिजाबाय थागोन लाब गैया जेननाय होननायखौनो ब्रेन खलथायाव लाना इयाव जिउआव आं ओरैबायसा मोनसे खामानि मावगोन थैजासिम मोनसे रेकर्ड लाखि ओरैबायसा मोजां खामानि जाहाथे बयबो मानसिया नुबानो नोंखौ बाखनायो इदिबासो नों लाइफआव नोंखौ नों एख' रोङिखौबाबो नोंखौ मुगैनो हाया मानसिफोरा आंखौबो बिराद मानसिफोरा हिंसा सानो आं एख' केयार खालामा I so don't care you so I am not afraid of anyone do you understand that लाब गैया जों गियाबो रावखौबो गियाबो ओरैबायसा जोंनो नांगौ मोनसेल' थांखि फकास योर गल माने नों थांखिखौ मोननै मोनथाम बानायबाय एख' गैला लाइफआव मोनसेल' इखौनो जि खामानि मावो मोनसेखौनो मोजाङै माव this finish let's go on the finish this yeah man